Senapar and Jobanivlog just on time go fin gives a burbo by swipe as the forward name Mohorlands and a damn guy. My brosco for us by interesting kind of sister Lamananga. I'm playing so Payanga sweet village also by Auntie Ada and China Jinis Nudana Levistane. I'm finding a shy, she was on by Mulezagasne. Furtinang, Mana Mana Furtinang. They have Mozang Manago to go Furtinang to water. What would I say? Manamul and Bonango. Eh? Mulico in by the Nenanga, huh? Hagly, Muluzan Bow, I say. Can't run Nenanga. Said to one Mali. Zaza, Muluzan Bonama. Yoy, ayoy. Pine is na. Dia ginango sarana nei, gथ'फोरखौ लानानै हाय जै गेटनिफ्राय ओंखारबानो नै दै फुख्रि ओंखायनो साबधान आरोना गेटखौ मारा दोनबाय थानांगोन सिं बोराया सोनाफोरनि जाय आंनि भिडिअखौ सिगाङाव नायखाबाय मिन्थिखायो आंनि थिंनि बेरा बोराय बा सोरबा गोदान बानायदो वाला जोंना नै थ आबैया गैया ओमफ्राय दङ इसोर जोंना अमा Home sweet home. Goodbye, dear Razanga. Never. Goodbye, dear. Let her be out. Hamamatana is in a Gilligan kill us come boringly. Ay, Malay, Amazon. It has up to buy. Habrubira, Jayana. Ita mana hoyo habrua ओरैबादि ओरै गाबाथाय माने सेन्देलसे फैफायो आरोना ओमफ्राय नै इथा जाबनानैसो जेने थेने शान्ति सुकुन अखा हाहां ओमफ्राय अखा हाबावथानसै आरोना गोसोम जाबावबाय नै बोथोराहाय जि मोजां फ्रेश जानानै दङ बिराद फिस्ला आरो साबधानसो ससनाफोर Hello, my dear video. I'm doing lots of my myself. Come along, hi, Erna. We are not to wait as can I go high. Ah, I born and done the best rapper. Ah, Ma, no tongue. Night do. I'm praying I know, but I mentioned my dongo. Pose with Uncle Nugandang, Mananium Dongarana. No, no, up here. No, she mene to no be no habat and pay and alive, was if Jacobu skandang, Manchina, Sigang, the peelings for a year. Anyway, son of a single and feeding a Bangla and any fry. Suffer, sailing, say, because I have which they were mother eating a mate. Santi. At Helen, not a long night. Or they never be at fruit or takaya. I don't know, put for a doctor about himself and anger. Achakas Nanders can slap young, Madam Magas, Elula, nice younger Narna. Port her put and piny pin a himana. Nice and say. And come on, the Mrs. come along say. Abba! Tizer! Syria, Virat, Nessiris, and a latch goes along Langskin. Jay ho! Oh, I don't bow Shakespeare. How does one Thailand or can't you know? Is it la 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 Thaijo Shirnation and Pidangspur. I but Thaijo with Bagin Sarna, which in the body of Siribana Laser woman. Pray, woman as a oh, hero, I'm going to stand on Olivia young because I don't know when I see. I'm other than a manega, like a day come by Malay. They will see about Thai Cree, said me. No opinions are gowny bush too. Wow. Thai Cree said me. No, I'm right posy be tongue than her like we shang adana. How should I say, Luder Boy, come on, high. Koi cote Luder by Jan Hago Bishir. Kumbra, Monja Tuake. There, Tidy is an angle tatang stang. Gormond open a jung, Monjana jung. Ayoy, there is slot, Taise, Taikamandongo, Kisiki Nazarnalage. I'm praying in out the Oka or Kibira Hanena,
ओमफ्राय नै फुख्रिया जोंनाबो दैया लोमसैयानो जै बियो एसे बुरजा अखा हाबायना लाखिनो हाला आरो ओइ फुख्रि आलि आलियाव फुरा नेट होजोबनांगौ जोंना बिराद दै बानायानो अयथासार ओंखायनो दाबायदियाव माइ गायनो नागिरा आरोना नै माइ हाखांनानै माबानायसो साफा जाजोबनायसो नै दासिमबो गायनो हालेवजेनाखैबो मायाखैबो ओमफ्राय आगैनि जोम ना मामोनलाय आगै र' भिडिअखौ नायफ्लांदोंबा आरोना बिराद गय थैनाय खिथायो नै जोंनाबो बिदिनो थैख्ल'लाबायो थैयैनो गयानो लांदां जाजोबो आरोना नै आरो जोंनि हाया बिराद गोरानखाय गयानो खेरेफा खेरेफिसो बिफांफ्रानो मेरला थैनाय ओंखायनो गोदान जोलैनायफोरखौ जावैनायफोरखौ बेहाय गायस्रांनानै लासिगोन आरो नै दाबो गोदान दाख्लै गायहोदोंमोन जाख'वा जायो दासो अखा मोननानै एसे हाफ्रा सिदोमा जालाजोबदों आरोना बालासिया हा गोजा गोरानसो जोंना इथा बानायग्रा जायगानि हासो नालाय गोजा आरोना आथिङाव थालाबा सिथाबग्रा गोजा रानसाव बिराद दै होनांगौ माबा माबि खेथि खालामबाथाय आरोना मारिनांगौ नङाबा बिराद अमा मोसौ बोरमा मालायनि अयथासार अमायाथ' जोंना खायोसो ओमफ्राय सोरनिबा हगारनायफ्रा एखमबा फैयो आरो बिदिनो अमा बेदर लाबोनायखौ एसे रुनानै लानोसै आङो आधा केजि लाबोदों थोयो नांलाया जायो ए गाइखेर जाया माइनाक देम हा इयो लकेल गाइखेर बारा गैया एसेल' होनानैनो होनोसै ओमफ्राय नै गावसोरखौनो बेखौ लायहोदों आङो गाइखेर साहा लोंनो लुगैदों बिरादनो ओमफ्राय ओरै सिंग्रा लानानै फैखादों काटा नेमखि सिंग्रा दासो मोनदों आनसिखौ ओइ दासो मोनदों ओइ बिबैखौ गाबज्रिगासिनो दङ गाबज्रिगासिनो आबै आखाइ सुदों आबैया आखाइ सुदों फैगोन आंनि कालारलेस किटचेनाव आरोना कालारलेस किटचेनबाबो गावनि सान्थि हाजार जिखि स्पेसेलानो जा आलदानिखौ माथो बुंबावनो ना आंनि कालारलेस आरोना कालार गैथ'वा किटचेना आद्रा खिद्रा आरो लासैनो फाहामसै देनांहाय सिबायफोर रानदों जाबायथ' आरो खारलाय बाद गोरा जानानै आबैया नायफिनदो बिनि लोमजानायाव जि खादिंनाय जाबायना रानलाय लांबाय सिबाय रायबाय थायो नामा माबा राखांनाबा रायलांबावगोनसो 12थानि ओंखाम थिनथायाव मोनजानायादि मोजां जायो हामा जायो सालोंसै सिंग्राया बोरो उदो खेवदो सालोंसै आइ बाबा फैदो बेदरा बिराद मोजांखौ मोनबोफ्रांदां नै स्र' मोजांथार बेनिफ्राय नै दासो सा लोंखांनो अब्लाबो आं थानो हाला आरोना नायनानै एथ' सुन्दर न'नि गबनानै लानोसै आं बेखौ ना सोर थानो हानो दिनै खय केजि लांनाय थाइजौआ अ नों सुनानै लाङो ना मायो न'आवनो दे ओरैनो सेवनानै थांस्लायस्लाय सासे हारसा दादा फाननानै होफैयो आरोना गावबो लांबाय माखासे ओमफ्राय मानोबो होफैबाय माखासे फैसाखौ आरोखि मस्थ' गोदैखा बनायगोन दालि एसे बनायनानै अमा बेदरखौ आलुजों जानोसै साहा लोंनायानो बावाखैमोन उदैयाव गावब्राहैबाबो नाय दसेयानो थानो हायासै आं कन्ट्रल गैला सोबनानै ओमफ्राय दा हाथायाव थाबथाजोबसै सोर बिदि सोबनानै जानो होनबासो गोजोनो खिथाहरलाय उन्दैनिफ्रायनो सोबनानै जानाय नियमसो नालाय उन्दैफोराव हानानै जायामोन दासो हानानै जायो ओमफ्राय बेलासि सम न'आव फैनानै बेयाव जिरायाबालाय बोरै जानो फौजि बिथां बैसां बाननानै गालांनायाव बेयाव जिरायनोबा सान्थि मोनो आरोना
ओमफ्राय आरो गावबो फन खालामनानै सोंहरखागोन आरो ना बैसाङालाय माबायदि दङ थिगैना गैया होननानै मजबुतै दङ बिराद मजबुत बानायलांखादों मानसिया बिजि बायदि फुरा मजबुत बानायनानै गालांखादों एनिवे सनाफोर ओमफ्राय आं न'आव फैनानै गोजोननायखौथ' नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ आंनि फेसआवहाय बेनिफ्राय जाखिनि एसे एनै देखायबाय आङो आंनि न'नि आसपासखौ देखायबाय एसे एनै न'आव फैबाय जिहेतु न'नि ब्लग्सखौ खालामबाय आङो ओमफ्राय जायफोरा आगोलनिफ्राय नायखादों बिसोरथ' बासिगोन जानो हागौ मा देखायनायखौनो देखायबाय थायो होननानै ओमफ्राय सोरबा गोदान आगै बिनानावमोनहा फंबायमोनाहाय आब' नों थानाय न'आ भाराना न'थार होननानै सोंदों क'क्राझारनिखौ स' बियो भारासो आगै आंना आसलि न'आ बेसो बोरायनिया न'आ बेसो ओमफ्राय आंनियाथ' बिजनियावसो नालाय सोरबा नायनोबा नायबानो जाबाय हम टुर दंखायो बिजनिनिबो स' बेखौ नायहैबानो जाबाय आरोना स' ओमफ्राय आरोलाय माथो गोलाव खालामबावनो भिडिअखौहाय जायफोरा आंनि बेखिनि भिडिअ सेयार खालामना होनायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय औ नंगौ आंना बिखुनजो आइया आयदै माबा हामलांमारदों मानसिया हाममारदों बिदि नङामोन गुफुं जानानै दंथारोमोन बे गथ'आ स्ट्रं समाव आरोना टेनसन जायोना मालायनि उन्दैखौ लाबोनानै ओमफ्राय दा गथ'आ मुलि थुलि जानानैनो एकदम साननैसोआवनो एकदम गोरा जाथारदों आरोना ओंखायनो आङो अननानैहाय बिखुनजो बिमाखौ बे आंजों थाफाग्रा जयाखौ हरथ'दों आरोना ओमफ्राय आं दाबो लांफाया बेखौहाय बन्द' आं फैखासिगोन नालाय एफाजोंनो थाथोंसै बिदि सानदों आरो दा ओमफ्राय सोरबाफोर गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना स' गोलैगोन मा लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच